Hey guys, Khulumbai nwngthangमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअआ जाहैबाय गाइस दिनैहाय आं नोंथांमोननि गेजेरावहाय फिन खेबसेबाव गोबावनि उनाव मेकआपनि भिडिअ लानानै फैदों बेनो जाहैबाय नैबेबायदि लुकखौहाय आङो माबोरै क्रिएट खालामखो बेखौ स्टेप बाय स्टेप आं मेकआप खालामनायखौहाय दिन्थिगोन नोंथांमोननो आरो लोगोसे नोंथांमोना गोबाङानो बुंहरबाय थायो जे आब'गिमस्रि नोंथ' सानफ्रोमबो मेकआप खालामो अब्लाबाबो माने मोखाङा जेरैबायदि गाज्रि जानांगौ बेबायदि गाज्रि जाथ'वाखै मानो होननानै सोंहरो स' बेवहायनो आं मोनसे खोथा बुंनानै दोननो नोंथांमोननो जे मेकआप खालामबा जे मोखाङा गाज्रि जायो बे नङा आरोना जेनेबा गाज्रि जायो जुदि माने नियम मथे सोलियाबा नियम होननानै बुंसै आं माने मेकआप फाउन्डेसन फुननायनि सिगां माखासे मा होनो जों स्किनखौहाय प्रटेक्ट खालामनो थाखाय माखासे बुस्थुफोर फुननो गोनां जायो जायखौ फुननायनि जुनै जोंनि स्किना मोजाङै थायो आरोना नङाबा जोंनि फाउन्डेसना जा केमिकेल दङ फाउन्डेसनावहाय बियो मोखांखौहाय गाज्रि खालामो स' बेखायनो आं दिनैनि भिडिअआवहाय मा इउज खालामो फाउन्डेसन फुननायनि सिगां स्टेप बाय स्टेप बेखौनो नोंथांमोननि सिगाङावहाय दिन्थिलांगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ स' गाइस नै आङो दायो मेकआप खालामनो थाखाय रेडि स' मोखां सुखांबाय आङो साफाहै होमबाबो आङो दसे गोबाव जानायखाय नै जनसन्स बेबिनि वेट टिस्युजोंहाय बेखौहाय मोखांखौ फुगारनानै लानोसै आरोना ओमफ्राय बेनि उनावहाय आङो स्टेप बाय स्टेप दिन्थिलांखागोन नोंथांमोननो प्रडाक्ट्सफोरखौहाय नायलांबाय था स' फार्स्टआवनो नै प्लामनि भाइटामिन सि फेस मिस्टखौहाय स्प्रे खालामनानै लाबाय आङो ओमफ्राय गाइस दिनैहाय आङो बांसिन प्रडाक्ट्स माने स्किन केयार खालामनाय जाखिनि प्रडाक्ट्स आं इउज खालामगोन बेखौहाय प्लामनिखौ इउज खालामगोन आरो लोगोसे हेन्ड फेन थानाया बिराद दरखार दाख्लै आङो दि इउनिभार्सेल स्टुडिअ'आवहाय बङाइगावनि जिथु निउ मलआ बेयावहाय थांनायावहाय बायदोंमोन आरोना स' बेनि क्वालिटियाबो जा मोजां आरो बेबायदि खालामनानै लादोंमोन आरोना आङो स' देट मेकआपा आंना लं लास्टिं जायो आरो आङो माने स्वेट फ्रिलि थानो हायो आरोना ओमफ्राय दायो आङो भाइटामिन सिनिनो प्लामनि फेस सिरामखौहाय इउज खालामदों आरोना स' लाबाय आङो मोखाङावहाय नै जेसांखिनि लानांगौ मोखाङा गिदिर नालाय एसे बुरजा नाङो ओमफ्राय आङो बेखौहाय जेन्टलि मासाज खालामनाय बायदियैनो एप्लाइ खालामबाय आरोना फेसआवहाय बाराद्राय राफलि इउज खालामनाङा एकदमबारे गावनि मोखांखौ रावखौबो अन दा अन गावनि मोखांखौ अननो सोलों सिख्लाफोर बेनि उनावहाय प्लामनिनो आङो मयस्चराइजार इउज खालामगोन आरोना दायो स' गाइस नोंथांमोनाथ' मिथिखायो जोंनि स्किनखौहाय मोजां लाखिनो थाखाय मयस्चराइज लाखिनो थाखाय मयस्चराइजारा बेसेबां गोनांथि जोंनि थाखाय नै गाइस आङो दायो एप्लाइ खालामगोन प्लामनि सानस्क्रिन स' सानस्क्रिनखौ नोंथांमोना बाहेराव आं दिनैयो बाहेराव ओंखारलाङा बेनि थाखायनो न'आव थानायाव फोना बेबायदि होननानै साननानै फोनालासिनो थानाङा आरोना जेरैहाय मयस्चराइजारखौ दैलि फोनो थिग बेबायदिनो सानस्क्रिनखौबो फुनबानो जाबाय आरोना जोंनि स्किनखौहाय साननिफ्राय बिराद मोजाङै प्रटेक्ट खालामो आरो लोगोसे आं इउज खालामनाया जाहैबाय SPF 50 आरोना सानस्क्रिना ओमफ्राय बेनि उनावनो आङो कालार बारनि आंनि कारेन्ट फेभ प्राइमार जानानै दङ बे माबाया ट्रान्सपेरेन्ट टाइपनि आरोना ओमफ्राय बेखौहाय आङो मोजाङै एप्लाइ खालामनानै लाबाय स' देट आंनि फाउन्डेसना मोजाङै ब्लेन्डिं जायो मोजाङै ब्लेन्ड जायो आरो मेभलिननि स' दायो आङो फाउन्डेसनखौ इउज खालामगोन मेभलिननि 220 नेचारेल बेस फाउन्डेसन आरोना बियो सेट नाम्बारा नै आंना स्पन्जखौ माबायदि खालामना लायो मिथिबायना आङो नै बियो बे स्प्रेया बेजों फेस मिस्टखौ सारनानै लाबाय स' देट बियो हार्ड जाया आरोना मोखांखौ मोजाङै ब्लेन्ड खालामनो हायो नै नेचारेल आंनि कालारजोंनो सेम आरोना इयो पिच कालार
एसे लागायनायानो माबायसा जादों दा लाइट जालांगोन आरो ना इयो फुल कभारेज खा आरो ना माबा मोनसे दागफोरजों माबा होथेजोबखाबाय नै जाबाय दा So दायो आं कन्सिलारखौ फुनगोन फिट मिनिनो आरोना लाइट 10 नम्बर लाइट सेट So guys आङो सिगांनि खोथाखौ गोसोखांबा मिनिनो ओंखारो आरोना सिगां आंबो जेबो देलायनो रोङामोन दाबो गावनि आन्था देलायनो रोंदिसुन इमानबो एक्सपार्ट नङा माने सिगांनि खोथाखौ आं माखौ मिनिनो ओंखारो सिगां आङो फेयार लाभलि 10 थाखा दामिनि फेयार लाभलि ओमफ्राय 10 थाखा दामिनि फेयार लाभलि ओमफ्राय 10 थाखा दामिनि पन्स पाउडारा बेखौसो फोनोमोन आरोना सिगां आङो ओमफ्राय फाउन्डेसनखौ आङो जेब्लानिफ्राय शुट खालामदों अब्लानिफ्रायसो एसे एसे लानो रोंदों आरोना किन्तु सिगां रोङामोन ओमफ्राय लिपस्टिकखौबो गाइस आङो सिगां 100 रुपिसनिल' लायोमोन आरोना 100 रुपिसनि लिपस्टिकखौनो जेने तेने मोनसेल' बायनो हायोमोन मोनामोन आरोना मा मोननो बेबो एडमिशना 4000 बा न'आव 5000 होननानै बिनानै लानानै हाजारसे जितु आग्लायनानै थायो बेखौ गस्ला बायसिगोन लिपस्टिक बायसिगोन आरोना गाइस नोंथांमोनाबो जुदि आंनि बायसा सोरबाफोर खालामोबा कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय आं गोदो इदि खालामोमोन उदालगुरि कलेजाव फरायबा मा होनो एडमिशना 4,500 बा 4,000 बा 5,000 होननानै बिसिगोन आरोना बे गस्ला बायनो होनबा गस्ला बायनोल' आन्था हरोना फैसाखौ बाराखौनो हरथारामोन जोंहा बेनि थाखायनो आंनो थगायजायोमोन साला गाइस आङो दायो पाउडारखौ नै जोब्बायलै गाइस माबे पाउडारखौ फेस पाउडारखौ इउज खालामनो मिथिबायना आङो सुगारनि ओमफ्राय जोब्बाय नै जास्ट आन्डार आइयावल' होनो थाखाय मोनबानो जाबाय आरोना बेनिनो स्पन्ज So बेखौहाय फोनो आरोना आङो सुगारनि बियो एकदम ट्रेभेल फ्रेन्डलि माने फिसा नालाय बेयावनो कन्टुर खालामनो हागोन बेयावनो ब्लासारबो होनो हागोन बेयावनो हाइलाइटारबो होनो हागोन स' बे बिराद मोजां आं बिराद मोजां मोनो बेखौहाय आं बिराद माने दा साननैसो आं बेनि अनगा गुबुनखौनो इउजखौनो खालामनाय जायाखै आरोना स' नोंथांमोननोबो आं दिन्थिनोसै बे गोजा गोजाखौ एसे एसे खावलायाव होना लानोसै गोजाद्राय नुनो हागौ आरोना किन्तु दा उनावहाय मिक्स जालांजोबबानो मोजां नुगोन बेखौहाय ब्रासजोंनो होलायनोसै बेखौबो इउज खालामो आङो कन्टुरनि थाखाय जोबलाय लांबाय नै
guys again आं बे आंनि बायनाय आइशेड'खौनो देखायफिननोसै नै बियो नाइकानि आरोना न्यूड शेडआवहाय ओरैबायदि मोजां कालार दङ बेयावहाय माने गासिखौबो माने फोनबाथाय बिराद मोजां नुयो आरोना स' आं नैबे लास्टनिखौ एसे अरेन्जी ब्राउनखौहाय यूज खालामसै आङो बारा नङा जास्ट एसेल' यूज खालामबाय ओमफ्राय गाहायावहाय ब्लेन्ड खालामना होबाय आइशेड' फोनबा जेब्लायबो मोजाङै ब्लेन्ड खालामनांगौ आरोना होमबासो मोजां नुयो मोजाङै ब्लेन्ड खालामनानै लाबाय आङो जुदि एसे बाराद्राय मोनोबा पाउडार ब्रासजोंहाय ओमफ्राय दा आङो नैबे जितु गल्डेन शेडआ नैबेखौ फोननोसै आरोना स' आंना आइशेड'आ कमप्लिट जाबाय आरोना ओमफ्राय दा आङो आइलाइनार फुननोसै नै आइलाइनार फुनबा मादि नुयो ओमफ्राय आइलाइनार फुननि मेगनखौ मादि नुयो स' कमप्लिट जाबाय आइलाइनारा एखे जाबायना जायासैथाय मिथिला एखे जानाय बायदिखौनो मोनदो ओमफ्राय बेनि उनावहाय गाइस हाइलाइटार लानोसै आं एसे बेबायदि फ्लेट ब्रास लानानै नै आइब्र' पमेडखौहाय फुनगोन आङो नै गाइस आखिनायखौ मोजां नुदों ना आखिथिंनिखौ मोजां नुदों अबभियासलि आखिनायखौ मोजां नुबाय दा बिथिंनिया एसे फिसा स' गाइस आंना आइब्र'आबो कमप्लिट जाबाय नै मास्काराखौहाय आं बडि शपनिखौ इउज खालामगोन आरोना So guys, नै आंना माबाया मास्काराया जाबाय आरोना आइलेस फुनलायलायला So guys, नै कमप्लिट जाबाय मेगनाबो कमप्लिट जाबाय आंना मिसुग्राबो कमप्लिट जाबाय ओमफ्राय दायो गन्थंखौ खामनोबावदो सरि गाइस आं गन्थंखौ खामाबा आंनिया गन्थंआ खान्दिदिना बेनि थाखायनो गाज्रि नुयो आरोना बेनि थाखायनो आङो गन्थंखौ दा गन्थंखौ बेबायदि होनाय लोगो लोगोनो एसेबाबो मोजां नुखांबायना महरखौ नङाबाथ' गन्थं खान्दिदिनो ओंखायनो आं सानबाय थादोंमोन मा दंबावो बिदि होननानै
So guys, नै गन्थंखौ गोलाव नुबायना एसे गन्थंखौ एसे गोलाव नुबाय दायो आंनि फेभरेट लिपस्टिक हुदा बिउटिनि नैबे शेडखौहाय लागोन आङो निउडआवहाय रेन्डेस रज नामा ओमफ्राय जोब्बाय मोनसे दङ आं मोनसेखौ दिहुनथ'वाखै बेखौ एल' फोननानै फोनजोबखांबासो आङो बै मोनसेखौ दिहुनगोन आरोना मानो होनबा इमान दाम बे लिपस्टिकआ ओमफ्राय जोब्बाय ओमफ्राय बेखौथ' आधा दंबावो नै सिङावहा बेनि थाखायनो आङो जोबनायालागै माने बेखौनो फोनगोन आरोना नै गाइस कालारा जि किउटथार So guys, नै complete जाबाय आंना अबगारनि बेबो आंनि कारेन्ट फेभ जानानै दङ नम्बर 05 बिराद मोजां बे कालारा एकदम रेडआवहाय आरोना ओमफ्राय बेखौ आङो जास्ट गेजेरावल' होनानै लागोन आरोना जाबाय बारदे होला So दायो एसे बेलेग नुबाय ओमफ्राय मोजांसिनबो नुबाय जानांगौ नोंथांमोना मोजां नुदोंना नुवाखै ना गय जानानैसो गुस्ति गोजा जानाय बायसा नुदों खिथाहरबानो जाबाय आरोना स' दायो आङो आंनि खानाय सानाय थिग खालामजोबनोसै आरोना baleng thibai mijlौ मेगननि सारा गोसो बोरो आङो नोंनि महरावनो गोसो बोरो आङो नोंनि महरावनो मिनिखैरो मिनिनानै बागान सुरबोनाय नोंनि बालें बे दख'नाया जाहैबाय FNF क्लदिंनिफ्राय आरोना आब' रैसुमैनि डिजाइन खालामनाय नोंथांमोनाथ' मिथिखायो आङो FNF क्लदिंनि बेसेबां दख'ना गानो आरो बिराद मोजां क्वालिटिनि मार्केटावहाय बिथांनिनो बिराद कपि खालामनानै दख'ना दिहुननाय दङ बाट बिथांनि क्वालिटिजों हाया आरोना नै नोंथांमोना नुदोंआनो बेसेबां समायना दख'नाजों लोगोसे आरो बे जोमग्रा बिराद समायना ओमफ्राय नोंथांमोना दहाय मेकआप खालामनायाव आंखौ रेड लिपस्टिक लानाय नुवाखैमोन खिन्थु आं माने कनफिउज जाबायसै आं माबे मोनसे दख'ना गाननो बेनि थाखायनो आङो रेड कालारनि गानबाय नालाय ओंखायनो आङो लिपस्टिकखौ रेडखौहाय लाबाय आरोना स' गाइस नोंथांमोना नै आंनि मेकआपखौहाय नुदों आङो दायो मा होनो रिल्स बा आरो बेलेग भिडिअबो शुट खालामखांबाय अब्लाबो आंनि मेकआपा बेबायदिनो दङ आरोना स' आंनि मेकआपा थाबनो गाज्रि जाया हरसे उन्दुखांनायनि उनावबो नेक्स्ट डेआवबो बेबायदिनो थायो आरोना स' मेकआपनि फुननायनि माखासे टेकनिकफोर थायो बे टेकनिकखौ मोजाङै माने मिथिब्लानो मेकआपा मोजाङै स्टे जायो बे नङा जे गोलोमग्रा मानसिबानो जे मेकआपा खारो बे नङा माने नों मेकआप फोनबाय थानाय समावहा बे हेन्ड फेन थायोना बेबायदि हेन्ड फेनखौ इउज खालामनांगौ आरो लोगोसे एसि बा फेननि सिङाव थानानैसो मेकआपखौ खालामनांगौ स' मेकआप कमप्लिट जानायनि उनावहाय जुदि नोंथाङा गोलोमोबा बेयो मेकआपा जेबो गाज्रि जानो हाया आरोना जुदि मेकआप खालामफुबाय थानायावनो जुदि गोलोमदोबो बिथिं मेकआपबो फुनदो आरो गोलोमदो आरो मेकआप फुनदो बेबायदिबा मेकआपा लं लास्टिं जाया आरोना स' मेकआप खालामनायनि समावहाय फेननि खाथियाव जिरायथार आरो जायफ्रा एसि गैया एकदमबारे फेनखौ खाथियाव लानानै बेबायदि खालामनानै मेकआपखौ लाबानो जाबाय आरोना अब्लानो लं लास्टिं जागोन आंबो गोलोमो बाट गोलोमबाबो आंना मेकआपा बिदि खारा आरोना So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye